madam thank you deh nengkam hotel mon saya nengkam aku nih jambe hello खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन 2023 मायथाइनि दिनै जोबथा बुब्लि only खय घन्टानिल' बाखि बिनि उनाव 2024 नि आगान so रायजोफोर जोबथा बुब्लियाव जों मा खालामो आरो जागायजेननाय बुब्लियाव जों माबोरै नाजावनानै लायो जागायजेननाय बोथोरखौ so चलो तो दायो जोंनो नांगौ बन वाट सायनो थाखाय गिर्जायावहाय बिदरा नै खम गिर जोङो नैबे बुस्थुआ दे बे ओरै फैजेननायखौ आंथ' नै बे फुराना माबाथ' बिराद जोंखायो रायजोफोर बे औवाखौ लांफैनाय आरो दे हमदो दे गोजाम बोथोरा थांलायनायसै so नैबे गोजाम बोथोर 2023 मायथाइयाव आङो सोरनिबा गोरोन्थि हाबा सोरखौबा दुखु होफ्रांबायब्ला सोरनिबा गोरोन्थि खामानि मावफ्रांबायब्ला आंखौहाय नोंथांमोना निमाहा होनो जाबाय नैबे गोदान बोसोर हाबनायजों लोगोसे अर्थात 2024 हाबनायजों लोगोसे गोदान गोसो लानानै आगान सुरोब्लानो जाबाय सोरखौबा निमाहा होनो हायाखैब्ला होदो सोरखौबा निमाहा बिनांगौब्ला बिदो ला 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 गोजाम बोथोरा बारग'लांसिगोन गोदान बोसोरा मोनलायलायसिगोन वाना जोंबाय रायजोफोर नै गिचिखौ दोनद्रा गारांखौ सावदो ओमफ्राय नै 11थासो टाइमा उन्दुनो ओंखारबाय आं बिराद उन्दुनो ओंखारबाय आं फेसबुक नायनो थिनथ'दों रायजोफोर 12था मा दादा दे 12था जानायसै र' बावले आया मोसाद' उन्दुनो ओंखारनाया खाथोंसै दे एङे उन्दुनो ओंखारबाय रायजोफोर वाटसायनाया ज' वाटसायबाय जों गोजाम बोथोरनि ओंखाम जास्रानायसो रायजोफोर नै गोजाम पिकनिक गोजाम बोसोरनि मेदामनि अननायावहाय आदानि अननायजों दैयावथ' रानबोसै दे आदा गोजाम बोथोरनि गोजाम सननि लास्ट ओंखाम रायजोफोर नै लास्ट ओंखाम लास्ट दे जानोसै बथला बेलांबाय आङो दे फंबाय जादो दे जादोनि रायजोफोर दाखौ सुनाङालै साबोननि बदल नुबाय रायजोफोर आंलाय सुवाखै साबोनजों बिदरजों नालाय आं सुवाथ' साबोनजों रायजोफोर सुलांखायो आङो दैजों मोनसेलै बाथोन दं दा नैबे नोंखाम हरदोंमोन जाया नोंखामखौनो जांबाया आयै लै रेडि जोबसै नै सरकार रेडि सिङाबो रेडि नै सिङाबो रेडि वाट हेजों सिङाबो पका जोंद' गावैदो गावदोलै गावैदो जाम्बा
आं गियो फखावनो गिया गावनाय ना गावदो सोर फखा गावो नै लेथारफ्रा आं मोननैबो गावनाय दे मोननैबो हरदे आंहाय रायन'खौ गावनोसै मोननै आंबो बोसोर गासिबो गावनाय खाखो गावखाले आंबो बासैलै फखावनो सिगां गोलै समावसो जा गावोमा फखा आइ सेमा खालामदों दे दे बुजा जा दे सेमाखौ ओंखाम जाहोग्रोरै नै बेसारा ओइ बेदायो फैलाय नै आंनिया फैलायदों 58 only 2 minutes अब्लानो 2024 गोदान बोसोर हेपि निउ इयार रायजोफोर बाय बाय 2023 बाय बाय खाद' बाय बाय 2023 मायथाइ बरायबाय 2024 मायथाइ 2024 welcome and bye bye 2023 ha so 2023 मायथाइखौ मोजाङै मोजां बारग'नो हाबाय आरो बरायबाय 2024 मायथाइखौ हा मेडाम थेंक इउ दे थेंक इउ वाव हेपि निउ इयार नाउ दे हेपि निउ इयार ब्रो हेपि निउ इयार वाव बेदो वाव बेजमाय बोरिया ओइ थुब्रु सावगोदों दा खालामसै खोदो वाह Bye. Happy New Year guys, Happy New Year. Godan. Happy New Year. Happy New Year. जों गिर्जानिफ्राय फैखांबाय बोसोर गोदाननि नोंथांमोननिसिम गोजोन्थों गोजांनाया बोसोर गोदानाव सिनसाबाय जों आयै जा खहासा रायजोफोरनि आखाइफ्रा बर' जाजोबबाय बरफ